Hampe, good morning. Wah, dapat sekarang buaya. Alas video alasi. Kenapa? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ. Malpua, la Bodo. Berapa? Hai ba, Hanaya, Pustaka, Malpua, Pustaka, Pustaka. Wow, dari pengen ini. Okan berat mudah ada zane. नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा रहा. Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय. थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो. Hampe, good morning. Wah, dapat sekarang buaya. Alas video alasi. Kenapa? Alas video Delhi ni fry. Wah, masa aku nudu ni le. Lep semlai bodoh ayu danger le. Hampe? Hampe? Flipkart ni mal menfiding ne iPhone menfiding iPhone lain sih iPhone order खालामदोंमोन. iPhone lainnya dia. iPhone 13 Pro Max lainnya sih ada ya roh dosino dekapin nang lain sih neng nang ada. Tak nah bah lain sih le. Ada nggak lain sih. Flipkart ni parcel menfiding ada yang na. Oke nih. Oka naik kayak satu kanal dosi. Aniniau Malpua zabai yang ini. Malpua ini ini mana? Baru kadang dah yang daya rian kurang nasaga sini. Bagai ini sih dok. Mama kubing kan. Flipkart. Cycle jeng speed yang lebih benar. Naik nagan cycle lah. Naik cycle lah. Sana. Berapa? Malpua kelapa bola. Oh no. Napan tu jumlah nak, mawan pergi saudara kerana napan tu jumlah. Bahana berbeza jaga. Saya nak sebelum jam kan tu. Ini udah beliau. Kontras. Malpua, la Bodo. Malpua kerja. Berapa? Hai ba, Hanaya, Pustaka, Malpua, Pustaka, Pustaka. Wow, dari pengen ini. Okan berat mudah ada zane. Logoफोर आं दायो साइकेलजों थांगासिनो दं आरोना माबा फ्लिपकार्टनिफ्राय माबा मोनसे लांफैदों दा दसे उनाव देखायग्रा नोंथांमोननो मा आङो अनलाइन खालामदों मा अर्डार खालामदों भिडिअनि थाखायनो आरोना इउट्युब चेनेलनि थाखायनो इम्पर्टेन्ट जानाय बुस्थुखौ आंना सिगांनिया एसे माने लांलाय लाबोलाय खालामनायाव एसे गिलिर नालाय ओंखायनो दायो गोदान अर्डार खालामदों आरो आङो गुवाहाटियावबो थांबाय थानो बाबाय बिराद गोजान ओमफ्राय दा अनलाइनावनो बायबाय आरोना उनाव मोजां खोबायनोसै दायो ओरैनो बेसिकनि थाखाय दसे सम सोलिथ'नो आन्था बायथ'बाय आरो लोगोफोर आं दायो साइकेल सालायदों आरोना नै नायनो हागोन लामायाथ' मा होनबावगोन जोबोद अखाबाबो बे मबाइला अखायावबाबो दैयावबाबो सोमजायो नालाय ओंखायनो आं अखाबाबो भिडिअ बानायो आरोना लोगोफोर दायो थांगासिनो दं आङो नायलांबाय थादो वान फ्राय Mana udah gitu. नै लोगोफोर सेस दुब्लियाव दै जाजोब्बाय दायो दै बाना जायगाथ' बाना जादों जोंथिं खिन्थु बाना जायाखै आरोना साइकेलजों थांबाय दङ बै टार्निंनिफ्रायसो लायनांगौ वाव हलि मलि बोथोरा अखा हादोंबाबो बिराद मोजां नुदों माथो गोथां जायगाफोरखौ साइकेलाथ' 80 बोसोरनिखा 80 बोसोर जानाय साइकेल नै पेडेल मारि
अभन्ति साइकेल सलाइजाव गुदली एरी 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 अभन्ति तुमाके घर पाव पेडेल मारी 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 अभन्ति साइकेल सलाइजाव थांबाय दङ दायो आङो टार्निंआव मोनफैदोंना मोनफैयाखैथाय आसोला दहायनो टार्निंआव मोनफैनानै दंना थगायदां फ्लिपकार्टनि माबा होफैग्राखौ अखाखौथ' मा होनबावगोन मोजां भिडिअ बानायनो सानब्लाबो बानायनो मोनला अखायावलाय बोरै भिडिअ बानायनो बायोना मुड अफ जायो बे अखाखौ रागा जोंबाय आं सानफ्रामबो अखा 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 मेहेरासो रायनो हायोलै अखाखौ लोगोफोर बेसेबांबा गोबाव नेबाय आङो फाइनालि दायो मोनफैबाय आरोना जोंहा डेलिभारि बया इकम एक्सप्रेसनिफ्राय स्कुटि लानानैसो फैदों अखा हाबाय थादोंमोन नै बिथिं नायनो हागोन साइकेलजोंसो फैदों आङो आइफाला हाँ पार्सल दिया ना आपने कोई से केनका है बक्स तो नायलाय नाय लोगोफोर इमान गिदिर बक्सा खुली देखो खुली भी डायरेक्ट আপুনি খুলিব মই পাৰ্সেল দিয়া নাই যাই থাকো हाँ পাৰ্সেল দিয়া নাই মই আপুনি खुली देखा ब्रा वीडियो आमार ভিউয়ার্স बिला साबना अलप মই पेमेंट करि आसे आपनि खुली देखो 1200 টাকা আপনি নিজে খুলক नै नायनो हागोन लोगोफोर 1200 केमेरा स्टैंड नै दायो खुलिबाय आनबक्सिं खालामखानोसै बेवहायनो नै ट्राइपड बढ़िया एसे देखुन पेकिंग तो दायो लाबाय आङो न'आव आनबक्सिं खालामनोसै दायो आङो फ्लिपकार्टनिफ्राय लाना फैबाय आरोना नै नायनो हागोन साइकेलनि उनथिंजाय न'आव आनबक्सिं खालामहैनोसै आङो अनलाइन पेमेन्ट खालामबाय केस लाङाखैमोन आङो बायो एकदम केस लानानै बेरायनो मबाइलजोंसो गुगल पे फन पेफोरजों अनलाइन खालामो आरोना पेमेन्टखौ आङो बांसिन फैसा लानानै बेरायनो गिनांगौना बहुतनो फैसा सिबख'ग्रा माबाग्रा बहुत थायो टाउनफ्रावबो ओंखायनो नोंथांमोनहाबो बांद्राय फैसाखौ पकेटाव लानानै बेरायनाङा आरोना सेफटि थानांगौ बहुत डेन्जार दं दा न'आव थांनानै आनबक्सिं खालामनोसै भिडिअबो बिराद बानायनांगौ दङ अखायाबो गारा दायो अखा गारबाय एसे बेनिफ्राय नोंथांमोना गोबाङानो सोंगासिनो दङ टेकनिकेल चेनेलाव आंनियाव गोबाङानो माने साबस्क्राइबार बोरै बारायो भिउस बोरै बारायो खिथालांजोबगोन आङो भिडिअ बानायगासिनो दङ भिडिअ बानायनानै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन मारै आरो बेसेबां डलाराव बेसेबां जायो आरो बेसेबां भिउसाव बेसेबां डलार मोनो बेफोरनि बागैबो आं खिथागोन लोगोफोर दायो आं खरलेब सेन्टाराव मोनफैयो आरोना गामिनि सेन्टाराव ओमफ्राय नै नायनो हागोन दायो आङो नैबे लोगोनि दखानाव आनबक्सिं खालामसै मन्ट ब्रह्मआ जोंना आनबक्सिं खालामसिगोन आरोना दे खालामदो फाइनालि आनबक्सिं खालामनाय जासिगोन आरोना सिखा नागिर सिखा देगारा बहा दं सिखा देगार नोंसिनामा लगाव आइफन सोरनाबा आइफन बिहरनाया अन्थाइबो फैफालाय लाङोनो नायसै र' मा दङ लगाव बिराद गिदिर बक्स माबादों माथो बेखौनो देलाय खुलिलाय दंमारोना गैया मालाबा जिरायनानै भिडिअ बानायनो गोनां जायोना अ बेगबो मोनहरलायदों नामा औ नैबे बिनि बक्स मोजां माथो लानानै बेरायनो स्टेना मबाइलनि थाखायल' आरोना बियो केमेरायावबा जानाय नङा केमेरा हेभियाव जानाय नङा आं मबाइलनि थाखायसो बिहरदों ओरैनो सोलिनो थाखाय आरोना बांद्राय हेभि नङा बियो खमनिसो नालाय लोगोफ्रा सोंनो हागौ बेखौ बेसेबां लादों होननानै 1200 लादों आरोना बे 1200 बेयाव थानाय नङा इयो बै हेदों देलाय फोजौनानै देखाय नै फोजौ जायो आरो बांद्राय हेभि नङा मोनथामल' बेसेबां ओइ गोजौआव जौबावगोनदां जौला जौवो ओइयाव ओंखारबावो
इलेब्रा बे जौवो खेवनानै मबाइल लाइटनि होननायालाय लाइटनि नङा बियो मबाइलनि ओमफ्राय नैबे मबाइल दोनग्रा ने बेखौ मोनफादों आरो मबाइल स्टिक बरिया हेभि ना बियो हेभि माल नैबेखौ खेंनांगोन दां इलाय आया जोंना जायासै र' डिएसएलआर लागायजागोन माथो बांद्राय गिलिरखौ लागायजानाय नङा डिएसएलआरखौ बायगोनसो आथिङा फिसा फिसा ना नै आथिङा हेभि जाथारनांगौ डिएसएलआर लगायनायनिया मबाइल थाखायबा जथेस्थ' जायो आरो है बे बिदि नङा नै बेहायसो बिदिसो आंबो बावदों ओमफ्रायहाय लगायसिगोन बेखौ बख' नैखौ ओरै बख' नङा बेखौ बख'लाय होमबाना टाइट जायो बेखौ बख' बे बख' जायो बिदि नङालै लोगोफोर दायो आङो नै मालाबा जिरायनानै बानायनो गोनां जायो नालाय मबाइलखौथ' हमबाय थानो हाया नै मबाइला बिदि लाबाय ओरै दोनबाय बाय आरोना हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय दायो आं सावरायनो नागिरदों जोंहा गामियाव गोबां दैबाना जागासिनो दं हानानै माफ्ला गारबाय थादों आं अखाखौ बिदि आरोना जाबाय दा टेस्टि हामपे हामपे बवा मा नायगासिनो दंलै बेलाय आयु मा नायदों नोंलाय नै आइफना मोनफैबाय आइफनानो नायद' नै नाहरलाय खुलिलाय आइफना मोनफैबाय नै आइफन खुलिदो नोगोर गिदिरखा बाख्लाया आइफना माथो सिबानो गैया हनै लोगोफोर नै बेसो आरोना केमेरा स्टेन्डसो लायदोंमोन आङो ओमफ्राय नैबेबो मोनसे बे रिं लाइटखौ मोनसे बायबावनांगौ दङ डिजिटेक कम्पानिनियासो मोजां नैबे डिजिटेकनिमोन आरोना स्टेन्डआ ओमफ्राय लाइटआबो डिजिटेकनि थायो लाइटखौ डिजिटेकनिखौसो बायनांगौ उनाव बायनोसै र' लाइटखौ दायो नैबेखौ बायग्रोबाय आङो स्टुडिअ बानायनांगौ हाथ'वाखै लासैनो मेसेङावसो बानायनोसै